खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे फिथाइफोरनि सोमोन्दै फोरमायथिनो लादों, जाय दोगोन सावस्रिखौ मोजां खालामनो थाखाय आबुं गुदिमुवाफोरजों बुंफबनाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। फिथाइफोरा दोगोन सावस्रिखौ बांहोनो हानाय गुदिमुवाफोरजों बुंफबनाय, जेराव फाइबार आरो एन्टि-इनफ्लेमेटरि लाइफां थादेरसाफोर दं, जाय बिबुआव मुलाम्फा गोनां बेक्टेरियानि जौगानायखौ बांहोनायाव मदद खालामो। नैबे भिडिअआव माखासे फिथाइफोर होनाय जादों जाय बिबुनि सावस्रिनि थाखाय मोजां आरो बेजों लोगोसे बिसोरनि दोगोन मुलाम्फायाव बिहोमा होग्रा जाहोनफोर। गिबियावनो दङ जामुन एबा बेरि। रास्पबेरी आरो ब्लुबेरिया बेबादि फिथाइ जेराव फाइबार गोबां थायो, जेराव 100 ग्रामाव 5 ग्रामसो फाइबार थायो। बेरियाव गलायनाय आरो गलायनो हायै मोन्नैबो रोखोमनि फाइबार थायो। गलायग्रा फाइबारआ दोगोन खान्थियाव थानाय मुलाम्फा गोनां बेक्टेरियाफोरनो गोहो होयो। जेब्ला बिबु बेक्टेरियाया गलिहोग्रा फाइबारखौ सिफायो, अब्ला बियो शर्ट चेन फेटि एसिड (एचसीएफए) सोमजिहोयो, जाय बुनायखौ खम खालामनानै बिबुनि अस्तरखौ गोख्रों खालामनानै आरो मोनसे सावस्रिनां इमिउन सिस्टेमखौ बांहोनानै गासै बिबुनि सावस्रिखौ रैखाथि लाखिनायाव मदद खालामो। गलिहोग्रा फाइबारआ सरासनस्रा बिदै सोमावनायखौ लाखिनायाव मदद होनानै दोगोनआव हेफाजाब होयो। बेरियाव पलिफेनल एन्टिअक्सिडेन्टबो थायो, जाय बिबुआव बुनायखौ खम खालामनो हायो आरो बिबुनि बेक्टेरियायाव मोजां गोहोम खोख्लैनो हायो। आरोबाव दङ किवी। किवी फिथाइफोरा फाइबारजों बुंफबनाय। मोनसे फिथाइयाव फ्राय 2.5 ग्राम फाइबार थायो। किवीआव फाइबारआ गुबैयै दै सोबखांनायाव आरो बेखौ मोदोमाव लाखिनायाव हेफाजाब होयो, जायजों खि गोरा जानायनिफ्राय रैखा मोनो। किवीआव रेपाइट्स मुंनि मिथिंगायारि गलायमोन्देरबो थायो, जाय दोगोन खालामनायाव आरोबाव गोरलै खालामो। आरोबाव दङ मैथ्रु एबा मुदुमफुल। मुदुमफुल एबा मैथ्रुआव प्रटिन दोगोन खालामग्रा एन्जाइम पपेन थायो। देहाया बेदर आरो ना बायदि आदाराव थानाय प्रटिनखौ एमिन' एसिडआव सिफायनो थाखाय प्रटिन दोगोन खालामग्रा एन्जाइमफोर दिहुनो, जायजों बिसोरो मोजाङै सोबखांजायो आरो दोगोन जायो। बिजिरसंनाया दिन्थियो दि मुदुमफुलनि रोजा दिहुनथायफोरा उदैनि जेंनाफोर जेरै बुनाय आरो उसुखुथु जानायखौ बाङाइ खालामनायाव गोहोम गोनां जानो हागौ। मुदुमफुलआ फाइबार आरो एन्टिअक्सिडेन्टफोर जेरै भिटामिन सि आरो केर'टिनइडफोरजों बुंफबनाय, जाय बिबुआव खामनायखौ होबथानो हेफाजाब होनो हागौ। आरोबाव दङ एभ'काड'। 200 ग्राम एभ'काड'आव 13.5 ग्राम फाइबार थायो, जाय सासे सरासनस्रा सुबुंनि थाखाय गनायजानाय सानफ्रोमनिबो फाइबार जानायनि खावसेसो। एभ'काड'फोराव गलायग्रा आरो गलायजायै फाइबार मोन्नैबो गोबां थायो, जाय नेमबादि बिबुनि खारथाइफोर आरो गासै बिबु सावस्रिखौ जौगाहोनायाव हेफाजाब गोनां। एभ'काड' जानाया बिबुआव मुलाम्फा गोनां बेक्टेरियानि जौगानायखौ बांहोनो आरो शर्ट चेन फेटि एसिड (एचसीएफए) नि दिहुनथायखौ बांहोनोबो हेफाजाब होनो हागौ। आरोबाव दङ आपेल। आपेलफोरा गलिग्रा फाइबारनि मोनसे फुंखा, जाय बिबुआव मुलाम्फा गोनां बेक्टेरियानि देरनायाव हेफाजाब होयो आरो पलिफेनल आरो भिटामिन सिबो जगायो, जाय जिबख्रिफोरखौ खहानिफ्राय रैखा खालामनायाव मदद खालामो। बिजिरसंनाया बेखौबो फोरमायो दि आपेलआ बिबुनि सावस्रिखौ जौगाहोनो हागौ आरो कलरेक्टल केन्सारनि खैफोदखौ बाङाइ खालामनो हागौ, जाय बुहुमनाङै केन्सारनि सरासनस्रा रोखोमफोरनि गेजेराव मोनसे। आरोबाव दङ नासपति। नासपतिफोरा फाइबारनि मोनसे मोजां फुंखा, जाय बिबु सावस्रिखौ जौगाहोनायाव हेफाजाब होयो। 230 ग्राम नासपतिआव 7 ग्राम फाइबार थायो, जाय सानफ्रोमबो गनायजानाय फाइबार जानायनि 25%सो। गलिग्रा आरो गलिग्रा नङै फाइबार मोन्नैखौबो जगायनानै नासपतिआ दोगोन खालामनायाव मदद खालामो आरो मोनसे गोग्गो बिबु माइक्र'बाय'मखौ जौगाहोयो। नासपतिआव पेक्टिनबो थायो,
जाय मोनसे प्रबाय'टिक महरै खामानि मावो आरो बिबुआव थानाय मुलाम्फा गोनां बेक्टेरियानि थाखाय पुष्टि जगायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।